मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावनाय हादरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टनि खालार आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा गोबाव सम गैलिया आरो बे बिसायख'थिखौ लानानैनो मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय फोसावदिंनाया हादरसानाङै सोलिगासिनो दं नंगौ बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो जिल्ला आरो बियाबफोराव फोसावदिं मेल खुंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो बे फोसावदिंनायनि समावनो माखासे रायजोफोरा मेट्रिक आनजाद रिजाल्ट एबा फिथाइखौ माब्ला फोसावगोन होनना सोंथि खालामनायखौबो जों नुनो मोन्दों बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मेट्रिक आनजाद रिजाल्टनि खालारखौ फिननाय होदों साफ्रोम मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरनि गोसोआव गोबां सोंथि बेरखांनो जानो हागौ आनजादनि फिथाइखौ माब्ला मोनगोन बिसायख'थिनि सिगां ना बिसायख'थिनि उनाव मोनगोन फारसेथिं रंजालि बैसागु फोरबोआबो जानो बारा गोबाव सम गैलिया नाथाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ लानानै फरायसाफोरनि गोसोआव उसुखुथु जानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों नंगौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय मेट्रिक आनजाद रिजाल्टनि खालार फैगौ 10 एप्रिल खालाराव मोननो हागोन मेट्रिक आनजाद रिजाल्टनि फिथाइ आरो बे खौरांखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे फोसावदिं मेल खुंनाय समाव रायजो राजाफोरनि सोंनायाव मेट्रिक रिजाल्ट केতিয়া দিব বিহুৰ আগত নে বিহুৰ পিছত 10 এপ্ৰিল মেট্ৰিকৰ ৰিজাল্ট 10 এপ্ৰিল থেংক ইউ পাছ কৰাই দিব